जालांबाय थागोन जोंना आमाय रान्दनिया ओंखाम संगासिनोलै मा ओंख्रि आमाय मा ओंख्रिब्रा मा ओंख्रिलै खादावसो नैलै खोस्लि गैया खादौजोंसो दाङो सारायबो गैया बिराद खस्थ'लै फाग्लासो आलुजों माजों आमाय 1.2 kg अमा बेदर नोंना नङालै लाइ ओंख्रि मा होखो मा होखो हरनांगौब्रा एसे गोथाव जागोन जाया माय गोथाव जागोन दा बिराद गोथाव संखायोलै आलुफ्रा होदो नै आलुआ नांदो दे संदो आमाय थाब थाबनो जानोसै होदो बेदरा नै उनथिंनिया बे उनथिं कमला बागान गोजालै गासिबो कमला बागान गेजेराव नै न'आ बैसांसो बादावलायो नामा जाबायलै ने माय संख्रि होनांगौ दे गावसो 2 मिनिट जाबायानो दा ओरै बेरायहैबाय साफायलांनांगौ